अबे रायदोंमोनलै बुरि बाजार मा लाबखो बेनिफ्राय नायब्रा मा लाबोदों नै बाबुनि कापेनसो लाबखादो बेनिफ्राय नै बेदर मा बेदर अमा बेदर इयो बयलार ओमफ्राय स्प्राइट थान्दा दिनावलाय मा स्प्राइट लोङो नामा बे जाबाय ना ओमफ्राय सामब्राम आलौ लाबोदों मोनजाफेराखै इफोरखो मोनजाफेराखैथ' आरो दिनैसो जाया दे बिदि बेदर मोनजाया दे मा जबाय दं इयोलाय मा जबाय दं फैलायबाय नालाय न'सिम ओंखायनो गोसोखांनानै फैया होनना भाबियो खिन्थु फैयो आरो मानो आसुगुराबो गोलाव जाबाय बेखौनो हाजानोनो फैदो आसुगुरखौनो इयो आसुगुर हाजानायनि जाबाय थायो ने नै गोलाव जालायबाय आं बेखौनो लावथो होननानै गोलाव खालामना लालायो हाजानो लुबैनानै माने हिनजावजों आसुगुर हाजानाय इन्टारेस्टआनो बेलेग मानो हाजायो आसुगुरनि हासि हादा लानो हारसिं बायो आं बे हाजानो लुबैयो आं हाजाबाय थानानै ओरै हाजानो बिराद मोजां मोनो माने भाबिनोनो साननायानो बेलेग आंना बे आसुगुर बिदि हाजानो नुबा मोजां मोनो जनानै थानानै नोंबो रायज्लायनो मोनबासो टाइम मोनबाय ओंखाम दाहाना फैदो नै गोलाव जाबाय नङाबा बिदिनो लांफिनगोन नङाबा आङो फैगौ सप्तायालागै बिदिनो थाबाय थानो मोनबाय हाखाया आङो आरो आथिंनालाय आथिंनाबो एसे गोलाव जादों खोमा इखौबो हाना होजायो इनिया माने आसुगुर हाजानायल' इयो लोगोफोर इयो आसुगुर हाजानोनो फैयो देनां आरो गोजानाव थांबाना आसुगुरखौ बया गोलाव लाना फैगोन इयो रायखसिनि रखम नोंसोर हिनजावफोरनि रखम गोलाव लाना फैयो गोजानाव थांबाबो माने आसुगुर हाजानानै फैयो न'आव गाव आसुगुर हाना लाया इयो बिब्रा दान्दिसे खामानि दङ सोलाबा हाना लाबोना फैनो ओइनो सासेया आलासि फैदोलै जा आलासि फैदो नो टाइम गैया होनबा हाना फै बाबा नै गोलाव जाजोब्बाय आसुगुरा लोगोफोर हारसिं हाना हाया आङो टाइम गैया इमान गोबां जि सुनो दं बाल्थिंसे दाबोरसे बाल्थिंसे गाबोन सुजिया थेवब्लाबो आं आसुगुरा हानो नांगौ दे हाना होनसै दे हाजानोबो फैथारबाय गोलाव जामारबाय आसुगुर दे दा लोगोफोर माने आसुगुर हानायाथ' बाहानासो मोनसे निजिबो हानो हायो खिन्थु आरो आजिखालि इमान बिजि जाबायना मानसिफोरा दसे हौवा हिनजाव जनानै रायज्लायनोनो टाइम गैया बेखायनोथ' आंना इदि आरो माने आसुगुर हानायबो होबाय लोगोसे ओरैनो दसे जनानै सुखु दुखुनि बाथ्रा रायज्लायबाय आरो मा होनना सानो आसुगुर हाब्लाबासो रायज्लायनो मोनबाथ' नङाबाथ' नों आरो साननाय हनायफोरानो माबा खामानि दामानि एक्स वाइ जेड बेनोल'सै आरो थ' हाजाबाय थानोसै लोगोफोर नंगौ दासो मोजां दे हाबाय था साफा मोजाङै हाना निल काटार नांलाया दे ब्लेडआनो जायो नै आरो महिलारि बिथाङा इमान गोबां जि लाना फैदों नै दाबोरसे बाल्थिंसे गावबा मा खालामना दंबाय दं दै सरनो गोनांखा माथो माबा खाफाल हमना जे सिन्था जाबाय दं मानसियालाय
गथ'आबो जनानै दं देवान्स महिलारि मा सिन्था जाबाय दं बेलाय सोंनि र' ओइ मानि सिन्था मा सिन्था जादों मा खाफालावलाय इदि खाफालाव नामाना मा सिन्था जादों मा जादों सिन्थायाथ' बहुत गेदेर मा एसे गेदेर सिन्था मा सिगांबा माबा गैयामोन टावार गैयामोन फन रायलायनो नेट गैयामोन माबा नायनो ओमफ्राय आरो इनि थाखाय माने टेनसनमोन आरो बै लामायावसो थांनानै नेट नायनाय सोरबाय दखानाव थांनानै भिडिअ आपल'ड खालामनाय इदिमोन आरो दा ओमफ्राय सिन्थाया मा जादों 3000 GB डाटा पाग्ला जालांगोन नायनानै फोजोबनो हाया बेबो फुल HD माबा 5G 4G सो नांबावो 3000 GB माबोरै खरस माबा बेखौ फोजोबनो देसुन बेनो मोनसे सिन्था नोङो आरो मान्थलि नोङो 500 600 होनांगोन बेनि नामाव ओमफ्राय नों डाटाखौ बोरै फोजोबनो दा 1 GB बो थाङा आंना गाबोन आंनि मबाइला गाबोन रिसार्ज जोबसिगोन बिदिनो सम जायो सम रिसार्ज जायो सोरा नोंखादो ओमफ्राय आं बाहेरायाव थांना जाहैबाय बाहेरायाव थांबा मानो थांलायनांगौ बेयावनो दंखायोना टेनसन फ्रि न'आवनो थाबाय थानाय आं होनदो नोंसोर गासैनिबो मिलायजोबनानै मबाइल डाटायानो माबाबाबो बेसेबां सानसेयाव हमना ला 5G डाटा 5GB मबाइलखौनो नाया जोंथ' 5GB खौनो दानबाय दे 3000 GB फोजोबनो हागोन 1000 3000 GB बेबो 5G आरो 4G बावसो गोसो बायदि नायनो थां खिन्थु आं टेनसन जादों दा मा जागोन एसे ओरैनो फैसा ओरैनो थांगासिगोन होननानै मानो थांलागा थेवबो ओंखायनोथ' बेखौनो टेनसना बेनो आरो फोजोबनो थाखाय डाटा फोजोबनांगौ ना आंनाबो एसे लाब जानांगोन ना फोजोबनोसो होमबालाय मबाइलखौ दिनैबो अनसो खालामना दोनसिगोन आं मबाइला गुदुं जानानै बेरलांथो A few moments later. नै लोगोफोर बेफोरबो माने जिब जुनारफोराबो बिदिनो आरो नोङो जेसेबांनो माबा जायो होमबाना लोगो जायो खाथि मोनफैयो आरो नोङो एख' खस्थ' खालामाबा बिसोर खाथियाव फैगोन आरो नै लोगोफोर नुवाखै लोगोफोर नुबाय खाथियावनो बिसोरो जेब्ला बिदिनो आदार होबाय थागोन ना होमबाना मानसिनि खाथियाव फैबाय थागोन आरो बिसोरो थ' जिब जुनारफोरखौबो बिदिनो अननांगौ माबानांगौ बिसोरखौबो आरो ना माने गासैबो बिदिनो संसाराव बिसोराबो थायो बिसोरबो बिदिनो आलो गोजोनै गावसोरनि थ' नायाखै मानो सानसे बिदिनो आदार होबाय थाबा बे मानसिजोंनो गुलि माने जि जागौ माबा जेराव मानसि थाफङो बेयालाय फैगोन आरो बिसोरो थ' जानो दे बिदिनो दाउ माखाया फै नै जेतां ओइनो फैदो थ' नायाखै लोगोफोर दाउस्रिया माने आदार होखानायाव दहाय फुंनिफ्रायनो आदार होबाय दं नालाय बेनो ओंखायनोथ' खाथियावनो दंखायो बिसोरो नेना दंबाय दं आरो आदार होनो मोननायखौ माब्ला मोनजागोन ओइनि थिंसायावबो माबानानै दंबाय दं बिसोरबो दयनो ओंखायनोथ' हरबाय थागोन र' बिसोरनो नै फैबायानो माथाम जाफैबाय हर जेथा हर इनो लोगो जागोन नोंजों इयो लोगो जायो ओइनो फैजोब्बायानो साबास जेताना द' लोगोफोर बिदिनो आदार होयोब्ला बिदिनो बिसोरबो माने ज' न' खाथियाव बिदिनो खस्थ' रावबो एख' माबा खालामाबा थाफैगोन आरो बिदिनो गेलेफैगोन बिसोरबो माने मानसिजोंनो आरो जिब जुनारफोरा मिथिंगायारि माबा जिब जुनारफोराबो बिदिनो आरो अनोब्ला आरो मानसिजोंनो खाथि थागोन आरो बिसोरबो जेता हर दे हर मेथाइ जानो नागिरदों बिसोरबो जेता ना बिसोरो आदार मोनजागोन ना आदार मोनजायाखै बिसोरनो आदार होनांगौ जेता आदार बिसोरबो माबा जायोना मेथाइ हो फैबायना दाउमाखाया जमा जाफैजोबबाय बिखिबो
थ' बिराद मोजां मोनो आरो बिदिनो आदार होना होमबा लोगोफोर ओइनो खाथियावनो बिरनानै माने दाउमाखाया खाथि खाथि मोनफैजोबबाय उदै बुंबाय खोमा बिसोर फुंनिफ्रायनो होबाय आं खेबनैयानो होनाय जाबाय बिसोरनो आदारखौ थ' मोजां मोनदो बिदिनो खाथि खाथि बिसोरबो थाफैनानै गाबस्रो फैयो आरो थ' ओइना मेंबाय खोमा जाला खोमा इसोर उदै बुंबाय रखम मोनदों आङो मेथाइखौ जाला इसोरो लोगोफोर जोंहानावबो बिबार दङ नै समायना रमायना मोजां नुयो आरो न'आव बिदि बिबारफोर थायोबा नै आसालियाव बैनो बारसे बिबार बिखिबो बेबो बिबार ओमफ्राय आरो नै बिबारा मोजां नुयो आरो न'आवनो सिस्लायावनो दङ न'नि सिस्लायावनो लोगोफोर समायना रमायना गुफुर गोमो मोजांथार दं आरो बिबार माखाया थ' बिखिबो दङ नै लोगोफोर बेयावबो दङ आरो बिखौ दाउला खुंगुर होनो खोमा दाउला खुंगुर बिबार ना मा बुङो मिथिया आंबो मिथिस्लाबा दाउला खुंगुर होनो खोमा मोजां नुयो आरो सिस्लायावबो बे बिबारखौ ओमफ्राय लोगोसे नै बिखिबो मोजांथार बारना दं आरो बिबारा बिखि बारना दङ मोजां नुदों बिबार माखाखौ बेनिफ्राय लोगोफोर नै ओमफ्राय आरो एबार मैगं बारियाव गायाखै जोंहा मैगंखौ एबार मायाव गायदों नोंथांमोननो दिन्थिहरनि जानि मैगं एबार न' सिङावसो नै बिखि मा दं मैगंआलाय बे जेबो गैया एबार मैगं गायनानै बिखि बे जाबाय धुन्दिया माने माबा इयो सामब्राम गुफुर आरो सामब्राम गुफुर ओमफ्राय बेयो लाइखौ अमा बेदरजों जानांगौ र' एबार सप्तासेयाव मोनजागासिगोन लोगोफोर आंथ' गाबोन फुजाबो दङ ओंखायनोथ' गाबोन मोनजानाय नङा बेदर जानाय नङा आरो गाबोन थ' मोजांथार जादोंमोन लाइया गोरलैनो अमा बेदरजों जाथावथाव जादोंमोन आरो बिराद गोथाव जागौमोन बेखौ सेफ्लेनानै जानांसिगोन खोमा बिदिनो बाथोन जानांगोन लोगोफोर मोजांथार न' सिङावसो गायदो आरो एबार मैगंखौबो दुब्लियाव माने फोथाराव गायासै लामा खाथियाव गायासै एबार लोगोफोर दाना हिन्जावखौ खानो होबाय आङो जाथारसिगोन आरो माने लाइ बिलाइखौ नों थानायावलाय मा आंथ' हारसिं संना जाखायोआनो इयावलाय आरो नोंनि आखाइनिफ्राय संना जानो लुगैयोना ओंखायनोथ' संना होयो आरोलै माब्लाबालाय बोरमा बेदर संनायालाय माथो जाखो माबा बेदर संनायालाय माथो जाखो लोगोफोर लाइखौ बेखिनियानोल' आरो बेखौनो संनानै जासिगोन सानैबो सङा बेखौ हानानैसो जागोन गोथाङै ओरैनो हाफ्लेनानै साटनि बानायगोन आरो ओंखायनोथ' गोरलैयानोथ' गोथाव जागोन बेयो ज' जानोसै लोगोफोर उन्दुना दं एसे गोबाव सालाबनायानो साहा गाइखेर सा नामा लोंनोथ' आरो अननानै लाबोबाय नालाय सालाबनायनि थाखाय मा सायोलै मा एसे गुसु गाइखेर साहा गुसु जायो फैनानै गुसु जाबोयो गावसा लोंखांबाय खोमा मिथिखागौ आङो लोंनाय समाव फैनो हाया ओमफ्राय गावसा लोंखांनानैसो नों 10 मिनिट रायलाय लोंबाय ओमफ्राय आंहा साहा गुसुबो होफैयो नोंसोरलाय साहा गुसुखौनो लोंखायो साहा बिदि लोङो मानसिया गुसु साहाखौ होफैबा जायो खनसे लोंखाजोब्बाय बिदिखौ साहा खनसे लोंखाजोबो आरो गुसुआबोथ' ग्र' लोंनो हायोना ओरै ग' लोंजोब्बाय नङा नोंजोंलाय माथो जाखोलाय गुसु खालामबावलाय इखौथ' लोंखांनानै लाबाय आरो गुसु साहा होबाय जाथों